Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मौसा अफिसियेल चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैसो आंनि हासबेन्डआ दिनै हालेवनो नागिरदों बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांसै ट्रेक्टरखौ लाबोबाय थादों आइनो ट्रेक्टरनि सिगांनि खदाल बायदिया गलायलायबाय आरो गलायलायबाय माने बायस'बाय ओमफ्राय दा मा जाबावगोन बायलायलायबाय गाना होनानै आमरखायोना लहा बुस्थु ओमफ्राय दा हेबनाङा थांगासिनो बियो लाबोना होफैबाय ओमफ्राय दा हासबेन्डआ एवसिगोन दा बेखौ मा खालामो गोदान लाबोसिगोन खोमा जाय हासबेन्डआ ट्रेक्टर एवगासिनो दिनैसो एवखादो बेसेबांबा बोसोर 6-7 बोसोरसो जाबाय ट्रेक्टर एविया दिनैसो एवखादो सुटियाव फैदोंमोन सुटियाव फैनायाव न'आवनो ट्रेक्टर एवबाय माइ गायसिगोन मेंसोबाय गरम मोनसोबाय बेसोरा दिनैसो एसेबां गोबावनि उनाव दिनैसो एवखाबायना गोजा जाजोब्बाय नै आरो बिथिंबो एवनो दंबावोसो नै जानि मुनुआ जानि मुनु नै हासबेन्डआ बिदि फायलायबाय बेसोरा गोलोमजोब्बाय मेंजोब्बाय मेगन ओंखाराखै एखमबा बेवहाय नायनो नांगौ बेलायदों नायो गद'आव हि खाना लालायदों माला गोलोमदै उगारनो आरो मोनसे खोथा जायफ्रा आं चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै दा आं गोदान भिडिअ होनायखौ नोंथांमोना नुनो मोनो ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनानै हो नायलांबाय थादो ना हमदो नै ना मासे मानै दङ जाया babe tractor udah apa hah babe tractor udah ya udah nang gaखोगौमोन babaदो गाखोगौमोन नो जा मरसे babaदो आखाइ जाया ना बा आखाइ जाया नै हासबेन्डआ दोनथ'बाय मेंजोब्बायना थैथागोन
जोङो दायो बल गेलेनायनि फैदो गामियावनो ओमफ्राय दिनैनिया दिमक्सिन ओमफ्राय दलथाबा दलथा जों गामिनिया थाङा सेन्देल गाना बिथां दाबावसो मोनफैदों नालाय ओमफ्राय गोमो गाननाया दिमक्सिनि आरो निलाफ्रा जोंनि थाङा होनदो गामिनि आथिङा निलाफ्रा बे जाहान फिथायानो मोनसे मा मा नोंनिखौ मोजां नाङाखै गेलेनायखौ थान्दा फाल्थु नैबे 7 नाम्बारा जाहैनाया दा मोस्रोमफाय एसे बेनि नायग्राफोरा गामिनि गोजा जाहानिया दा नैबे 7 नाम्बार बिराद गेलेखायो जोंनि आदाया बल हायेर फैयो जोंनि आदाखौ हायेर लानानै फैदो थाङा खेलालाय जों खायाखै जायाखै होनना बुंदोंस' फैलाय थां सेन्देल गाना गैयाबा नों jam mana nomor